खन्थाइनि मुं गोसो होनाय लानाय। खन्थाइखौ लिरदों बिथां बिरसान बर', गामि दलबारि, बाक्सा। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। गोसो होदोंमोन, गोसो लादोंमोन, नाथाय बुजियासै नों आंनि गोसोखौ। खालामबाय नों आंखौ हारसिं। मिथिला बुजिला आंखौबा मानो नेवसिलांखो नों। सुजुनाय बिबारनि मालाखौ सोरनोथो गानहोबावनो, आरो गोजा जारौ सिन्दुरखौ सोर अनजालिनि खाफालाव फोनबावनो। बे संसारानो जेब्ला गोसो होनाय लानायखाब्ला मानोथो जानांखो आलाय सिलाय। जेब्ला सानसे बुंदोंमोन बिनो, अब्ला बियो नंखायमोन। ओरैनोसोमोन नामा आंखौ बियो मोजां मोननाया। नाथाय आंसो मिथियासै थार ना नंखाय गोसोजोंमोन बिनि बुंनाय रावफोरा। बेनो नामा सुबुंनि जिउआव गोसो होनाय लानाया। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।